खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। BTC बिसायख'थिया जानो थाखाय आरो बारा गोबाव गैलिया फैगौ सेप्तेम्बर दानावनो खुंजानो थांगासिनो दङ BTC बिसायख'थिया बेखौ नोजोर बोनानैनो जायखिजाया राजखान्थि दोलोफ्रा जेरैखिजाया बिसायख'थियाव देरहाथारनांगौनि थांखिजों थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ। बेनि गेजेरावनो जानो गोनां BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआ बिसायख'थि गेलेनो खाबु होयोब्ला जमदुवार बियाबाव UPPLनि बिजाथि महरै गसंनो थाखाय थियारि जादों समाज सिबियारि सरनजित बसुमतारिया। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला गोबां रायजो राजाफ्रानो आंखौ UPPLनि बिजाथि महरै गसंनो थाखाय खावलायदों नाथाय BTRनि CM प्रमद बर' बिथांमोना जुदि आंखौ जमदुवार बियाबाव बिसायख'थि गेलेनो खाबु होयोब्ला आं गेलेगोन आरो जमदुवार बियाबनि रायजो राजाफोरनि थाखाय आं खामानि मावनो राजि होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। खोला त्रिपुरा बेल'निया साब डिभिजन आमजाद नोगोर साखाथियाव मोनानि समाव बर्डार सिकिउरिटि फर्स एबा BSFनि जवानफोरा सिखावै फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामनो नाजानायाव सानै बांलादेशिफोरखौ गुलि गावनायाव सासेया गुलि नांनानै जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राबैनो जोखोम जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिसोरनि हानजाया बांलादेशनि फेनी जिल्लानिफ्राय सिमा बारनानै गोबां बिबांनि याबा टेब्लेटफोरखौ भारतआव दैथायहरनो नाजाबाय थादोंमोन। बे जाथाया भारत बांलादेश सीमा ओनसोलाव गोबां जेंनाखौ बांहोदों। बांलादेशनि सा 15 सुबुंफोरा गोबां रोजा थाद'नाय गैयै अखा हानाय समावबो दंफांनि बानायनाय बाख्लाफोरजों सिमायाव थानाय बेराखौ बारनानै भारतआव हाबफैनाय समाव BSF जवानफोरजों मोगा-मोगि जायो आरो बे समावनो BSF हानजाया बिसोरखौ होबथानो नाजानानै बिसोरनि सायाव गुलि गावदोंमोन जेराव बे गुलि गावनायाव नांजानानै सासे बांलादेशिया जायगायावनो जिउ गोमायो आरो सासेया गोब्राबैनो जोखोम जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बे जाथायाव बोखांनो हानाय फेग्रा मुवानि बेसेनखौ हाथाइनि बेसेनाव 1.5 मिलियनसो जागोन होननानै मिथिहोदों। आसामनि गोबां दाब दाब ओनसोलफ्राव सोरखारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थाग्रा सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनाया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो जनायावबो आयेन बेरेखा हा दखल खालामनानै थाग्रा एबा थानाय सुबुंफोरखौ जायगाखौ नागारनानै थांनो थाखाय TMPKआ गोख्रों सोमावसारदों। मख'नो गोनांदि जनाय मुरखं सेलेक्ट बेल्ट एन्ड ब्लकनि जनजाति ओनसोलफ्राव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय बांलादेशिफोरखौ 15 साननि गेजेरावनो गावसोरनि जायगायाव थांनांगौनि थाखाय दाबि खालामदों। जुदि 15 साननि गेजेरावनो जायगाखौ नागारनानै खाराब्ला TMPKआ गावसोरनो होखारनो एबा इभिक्सन खालामगोन होननानै हुमखि होदों। आसाम पुलिसनि SOCनि सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों गुवाहाटीयाव सानै ड्राग्स फालांगिरि सुबुङा गंसे स्कुटिजों ड्राग्स फाननो फैनाय समावनो सानै ड्राग्स फालांगिरिखौ खानो हायो। पुलिसखौ नुनानै सानै ड्राग्स फालांगिरिया खारखोमानो नाजादोंमोनब्लाबो नाथाय पुलिसआ होसो होसो सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय गासै 18था ड्राग्सजों आबुं कन्टेनारफोरखौ बोखांनो हायो आरो गुवाहाटी सोहोरनि लाचित नोगोरनिफ्राय हमनो हायो बे सानै ड्राग्स फालांगिरिखौ। चिरांनि बिजनी 2 नं दैलंचाराव हाग्रानि मैदेरनि उदखार हरनि समाव मानास नेशनेल पार्क हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय आदार नागिरनानै फैनाय मैदेरा सुबुंफोर थाग्रा जायगायाव हाबफैनानै बसन्त बिश्वास मुंनि सासे सुबुंनि नखरखौ सिफायनानै सोरलां बोरलां खालामनानै गालाङो। हाग्रानि मैदेरा फैनाय समाव न'आवनो उन्दुनानै दंमोन होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफ्रा नाथाय खुनुरोखोम हाग्रानि मैदेरनिफ्राय जिउ रैखा मोननो हायो बसन्त बिश्वासआ। BTC राजखान्थिखौ लानानै दासान्दि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्राबो बबेबा राजखान्थि दोलोखौ नागारनाय आरो बबेबा मोनसे राजखान्थि दोलोआव हाबहैनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो आसाम रायजो BJP ST मर्चानि आफादगिरि शिबनाथ ब्रह्मआ BJP दोलोखौ एंगारबाय। BJP दोलोनि दोलोआरि बिथांखि लानायफोरखौ खुद्रिनानै BJP दोलोखौ एंगारदों शिबनाथ ब्रह्मआ। बिथाङा BJP दोलोखौ एंगारनानै मैया बाक्सा जिल्लानि बरमायाव BPF दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों शिबनाथ ब्रह्मआ BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव BPF दोलोआव आखाइ हमफैबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बिथाङा 2 नं कसुगाव BTC बियाबाव BPF दोलोनि बिजाथि महरै गसंनायनि थाखाय इसारा दङ। चिराङाव फिन आरोबाव हाग्रानि मोसानि बेगें सालाय बायदि बायदि अंगफोरजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों। चिरांनि पानबारियाव हमनो हादों बे हाग्रानि अंगफोरजों लोगोसे सासे कमल मण्डल मुंनि 40 बोसोर बैसोनि सुबुंखौ। खाजानाय कमल मण्डलखौ बिजनी पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 3 नं दैलंचार गामिनि होननानै सिनायथि होदों।
फिन चिरां जिल्लायाव हानि फोरमानलाइ रानदों प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारा। हा गैजायै सुबुंफोरनो प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारा दासान्दि BTR ओनसोलनि दाब दाब थावनिफ्राव हानि फोरमानलाइ गथायनायखौ नुनो मोनबाय थादों। बेबादिनो 14 नं चिरां दुवार बियाबावबो 200निबो बांसिन सुबुंफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों BTR सोरखारा। EM रन्जित बसुमतारिनि नुजाथिनायाव बे हानि फोरमानलाइखौ राननानै होनाय जायो। बेजों लोगोसेनो EM रन्जित बसुमतारिया बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गोबां खोथा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला BTRनि CM प्रमद बर' बिथाङा आगोलाव बुंबोबाय थादोंमोन जेराव राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया। हारिया जेब्ला खैफोदाव गोग्लैगोन राजखान्थिखौ सेक्रिफाइस खालामनायनि सायाव खोथा बुंदोंमोन बिथाङा। थारैनो जों दिनै जा सोरखाराव दङ बे सोरखारा खालि राजखान्थि खालामदों हारिखौ गोजौआव दावगाहोनो थाखायल'। बड'फानि जा गेरेमसा हारि दानायनि सिमां बेखौ मोगथाङाव जाफुंसार खालामनायनि थाखाय होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों EM रन्जित बसुमतारि बिथाङा। बिश्वनाथनि बामगावआव सन्देह गोनां बांलादेशीफोरखौ हमनो हादों पुलिसआ। गंसे विष्णु मन्दिरनि साखाथियाव 6 बांलादेशीफोरखौ हमनो हायो। बे हमजानाय बांलादेशीफोरनि मादाव 2 आइजोफोर आरो 4 हौवा सुबुंमोन। बेजों लोगोसेनो बिश्वनाथ पुलिसआ बिसोरनिफ्राय गंसे गारिबो बोखांनो हाबावदों। बिश्वनाथ पुलिसआ हमजानाय बांलादेशीफोरखौ थानायाव लांनानै दायो सोंनाय फिन्नाय खालामनायखौ जागायजेनदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया BKWSC आरो कार्बि आंलं जिल्ला एबसु आरो BPCCखौ लानानै गुवाहाटीनि हटेल फार्गब ग्रेन्डआव मोनसे सावरायनाय हाबाफारि जानानै थाङो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मासि लानानै सामलायनायाव BKWSCनि गामि नटिफिकेसन समस्ति दानाय मिशन बसुन्धरा 1.0, 1.2, 1.3 फरेस्ट डिवेलार एक्ट 2006, बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंना सुस्रांनाय, समाजारि थासारि आरो कार्बि आंलं जिल्लानि ST एबा हाजोआरि मोनथाय आयदाफोरखौ बिथा खालामनानै मैयानि बे सावराय जथुमाव सावरायनाय जायो। बे सावराय जथुमाव BKWSC आरो कार्बि आंलं जिल्लानि गं 14 जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोरा मैखोमै बाहागो लानायजों लोगोसे BPCCनि गाहाय लेंथुमगिरि शिवराम बसुमतारि, लोगो गाहाय लेंथुमगिरि नीलेश्वर ब्रह्मजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोरा बे सावराय जथुमाव बाहागो लादोंमोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।